Hello friends, welcome back to my YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोफोर जोङो दुब्लियाव दायो दंफैयो। हिन्जावा ना गुरनो फैदों ओमफ्राय मोसौबो होनो फैदों आरो खोथिया थिलियाव गाग्लिजोबो नालाय मोसौआ, बेनिखायनो मोसौखौ नेनो फैदों न'आवनो। ना गुरथावथावनो हिन्जावा ना गुरगासिनो दं, नेगासिनो दं। साथाजों दै लाग्रा आरो आङो हिन्जावखौ नेगासिनो दं। दोनफैदों, लोगो गैया नालाय हिन्जावना। एखेबारे बोथोराबो थान्दा, अखा हाहां बरियानो। नै फ्रेन्ड्स, जाहानि खोथिया थिलिया मैया गारदों, खोथिया गारबाय। नायदो, जाबायानो, नै खिलिबाय, फिथु फिथु जाबायानो। सिथा मोनथाम होदों, मोनथाम नङा, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सिथा बानायदों। दायो मोसौ होनो फैदों आङो लोगोफोर। मोसौफोरा उदां उदां, गामिनि मानसिफोरा दाबो खायाखै। खानाय बोथोर जाबाय, खायाखैनो नै मोसौआ लोगोफोर। नेगासिनो दं आङो, जाय फैगासिनो दं। हाजोआव थांदोंमोन नै लोगोफोर, नुबाय। गामिनि मानसिफोरा दाबो खाया, सम जाबाय खानो, खिन्थु खायानो दाबो। ओंखायनो खोथिया थिलिया अखाबो हागासिनो दं, फिसा फिसाजों फ्रि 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 हागासिनो दं। नै मोसौआ जाय फैगासिनो दं। आंनि खोथिया थिलि सिदा, बेयो मानसिफोरनि, ओइ सनालि बुरिनि खोथिया थिलिया गाराखै, हालेवनानै दोनदों। ओमफ्राय निजाबो दं नै दब्लाय मोनथाम, नै दहायसो हालेवदों। खोथिया सोमबाय नो, बिसोरबो गारसिगोन सबनिया। फ्रेन्ड्स, मोसौ दाब्राय गैला, मेंबाय, हाब्रु जाजोब्बाय, आथिङानो मेंखं जाबाय। मोसौआनो जि फालो फालो, रायजोफोरा दाबो खायाखै। खोथिया फोनाय नुबाबो सम जाबाय खानाय, थेवबाबो खाथ्रा आरो। ओइ मोसौआ ओरैजा दाब्राय लांजोब्बाय, हाजोथिं दाब्राय हरजोब्बाय आङो। दायो न'आव थांनोसै लोगोफोर, गैला डिउटिया दिनै समनि थाखाय जोब्बाय, सानसेनि थाखाय। आरो गाबोन डिउटि फैनांसिगोन। फ्रेन्ड्स, नै ना गुरनानै मोननाया सेंखावरि, बालाबाथि फिसा दं, फिथिख्रि, ओमफ्राय सें ना।